So hello logoफोर welcome back to my YouTube channel. नै जोंहा आबैया नै थाम्फै खुरदो आरो लोगोसे नै माबाबो मा होनो इखो मा होनोमोन राङालाव थारा बिथर राङालावनि माबा बिजौ सायगासिनो दं दा मोनायाव जानो थाखाय नाजों ओमफ्राय जाहा नै दा न' गाथिबाय दं आरो माबा सिमिटालायाखै आबौआ इनो नायथावबाय दं बिथाङानो न'नि मालिका आरो नै बिथाङा मामा न' दोगासिनो आरो ना सिना जानाखौनो लाबोदो नै फुलाबो मार मोजां जाना दं नैयाव जोंहानि बाथौआनैनो न'आनो नै गोरिबथारलै जाहा नै गोरिबथार सरकारनि न'बो मोनाखै नालाय नैयाव कार्ड दोनदो आबैया मैगं सायगासिनो गोरिब जिबन नालाय नै नुवाखै गस्लाखौबो गिजिसो गानबावदो नै आबैया जोंहा आबैदे सिनायना ला नोंथांमोना बे जाबाय जोंहा आबै गोदो आबैमोना उन्दैनिफ्रायनो बहुद खस्थ' जाबोनाय मानसि नालाय बुरि जोब्बाय थाबनो बुरिबाय नै बिथाङा आबौआ माबा करत नागिरफैबाय दं हे भगबान दानिफ्रायनो मोखां गोलैगासिनो न'आ लांखा सिंखा जाजोबदो दै गासिनो ओरैनो नायनो दा इयावथ' थिं गैयालै दा मोनायाव मारै थागोन आयौ होनलायबा ओरैनो नै बिथाङा कार्ड दोगासिनो दं मिनिगासिनो दं नै बिथाङाबो गामसा बायथं थं गाननानै नायगासिनो जोंहा आबौ दै जोंहा आबौ निजा आबौ नै बे जाबाय जोंहानि मन आफा बोराइ बाथौआ बेनो नै मालफोरखौ बेयावनो दोनो जोंहा आरो नै उसुङाबो नै नुवाखै एकदमबारे गोदोनि टाइमनिलै नुवाखै गोरिबना एकदम गोरिबथार सियारफोराबो माबा सुथेलाबायनायसो लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना एक्सुवेलि मोनसे बाथ्रा जोंहा नै न'बो मोनाखै सरकारनि नैखिबो नायनो हागोन नै गोबां खस्थ'नि गेजेरजोंनो बै न' गंसेखौ लुबाय बिदिखौनो आरोना नै फुला मार मोजां जाना दं जाना नै लेट्रिनबो गैबावासो सरकारनि एख' मोनाखै लेट्रिनबो मोनाखै आरोना एकदमबारे गिजि गिला जाना दं स' मा बुंबावनो आरोना नङा होमबा आबै एसे बुंना होदो नोंथाङा एसे बुंना होदो मा बुंनांलाय आदा नांग्रा आं बाजि नांग्रा मा बुंनानै मा खालामनांलाय सरकारनोखौ न'फोर मोनगोन मा गैया गैयि मानसियालाय माखाय बिदिनो थाबाय आरो एक्सुवेलि गोबां प्रब्लेमनि गेजेरजों फैबाय आरोना दा थेवब्लाबो दं थैयाखै बिदिनो जागासिनो दं खामला मावनानै खामला मावै जाबाय दं हाजिरा मावनांगौ सानसे मावाबानो मोनजाया आरो नै माखो जायांदो नै जानाय नै फरायजाना ओइ माबा खुमब्रा बिलाइ माबा बिलाइफोरखौ जायो जा मैगं बायनो हाया एखौबो बायनो हाया खुमब्रा बिलाइ राङालाव बिलाइ थावबो बायनो हाया रुनासो जानांगौ दा दैजोंसो रुसिगोन आं मा खालामनो गोरिब जिबन नै थाराया नै आबैया एक्सुवेलि उन्दैनिफ्रायनो आबैजोंनो थाबोनाय आरो आङो लोगोफोर नै जाबाय जोंहा आबौ पाइथं वाव एकदमबारे नै बिथाङा अलप गोसो होनानै न' मावनायखौ मावगासिनो नायगासिनो दङ करत लालायदो नै आखाइ नुवाखै
गैलालै बे नों मिनि जासिगोन नै जों आबौआ नै उन्दै बेफार मावना जाबोनाय मानसिथ' गेरेबजोब्बाय फिसा फिसौ फेदेरबाय फोलावबाय नङा होमबा आबौ नोंना नङा आबौआ बारा रायलायालै आंजों नै आबैया स' दे बिदिब्ला जों बेखिनियावनो फोजोबनोसै एसे सापर्ट खालामबानो जाबाय जोंहा नै न'खरानो गोरिबथार आरोना गायग्राहाबो गैया जोंहा जेबो गैया माथ्र न'ल' बिथा दं मिथिबाय अके थेंक इउ